हेलो खुलुमबाय नोंथांमोनखौ फंसे खोथा बुंनो फैलायबाय बिहामजो जानायफोरखौ माने जाय जायहा बिहामजो मोनदों बैफोरथ' बिखुनजो महराव गोलैबाय नङा होमबा बेनिखायनो आङो दिनै बिखुनजो जानायफोरखौ बा बिखुनजो महराव गोग्लैनायफोरखौ आङो फंसे खोथा बुंनो फैबाय बुंनायनि सिगां आं नोंथांमोननि सिगाङाव आं निमाहा बिग्रोबाय आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जाफ्लाङोब्ला आंखौ गावनि आंगोनि बर' फिसा होननानै निमाहा होबानो जाबाय दा खोथाया बेनो जे आं नोंथांमोननो दिनै मा बुंनो फैदों बा खोनासंलांदो आरो खोथाया सैथोबा खोथाखौ खोनासंनानै निस्सय लागोन होननानै आंबो आसा खालामबाय दा खोथाया बेनो दा जाय जायहा बिहामजो मोनदों बिथांमोना जुदि इयुनाव नोंथांमोना मावनो दांनो हायाब्ला सिखारनो हायाबा बा बायजोआव थांनो हाया बा दुगैनो हाया माने बुरैबाथ' बेफोरबायदि जाखायो नङा होमबा दा बेनिखायनो बैफोरबायदि समाव नोंथांमोना इयुनाव बिहामजोनि अननाय लुबैदोंब्ला बिहामजोखौ खि हासुदै बा नोंथांनि मावनाय दांनाय गासैखौबो जुदि नोंथाङा लुबैदोंब्ला थुखैनायनिफ्राय जानाय लोंनाय फारसेनिफ्राय लुबैदोंब्ला नोंथाङा बिहामजोखौ दानिफ्रायनो अननो सोलों बिहामजोखौ गावनि फिसा बायदि अन बिहामजोखौ नायजेर नायजेर बायदिसिना खालामनो नाङा अब्लासो नोंथांखौ बिहामजोआ इयुनाव नायफिनगोन नाथाय नोंथाङा दा आं हायो आंहा जेबो बेमार आजार गैया आं मावनानै जानो हायो होननानै माने गोग्गा खालामनाङा बा बिहामजोखौ सैमा बायदि खालामनाङा मालायनि फिसा जोंनि न'आव फैनानै बेफोरबायदि बायदिसिना बाथ्रा नंथारैफोरखौ बुंनानै रायनो नाङा मालायनि सिगाङाव बिहामजोखौ बुंनो नाङा अब्लासो इयुनाव नोंथाङा नोंथांनि जेसेबांखि हायै खामानिखौ बिहामजोनिफ्राय मोनजोबगोन नाथाय दा समाव नोंथाङा जेरैबायदि खालामगोन अब्ला नोङो बै समाव लुबैबा मोननाय नंला जे नोङो गाबबाबो मोननाय नङा खायसेया खालामो खायसेया अनफिननाय फैयो नाथाय बांसिनानो नों जेसेबांखि दा समाव अयथासार खालामगोन नोङो इयुनाव अननाय मोननाय बहुद माने गोबां गोब्राब जानानै फैगोन आरो बिखुनजो जानायफोर दा नोंथाङा हानाय समाव आं हाखायो आंहा जेबो बेमार आजार गैया होननानै गोरा गोरा दाखालाम गोरा गोरा बिहामजोखौ दाराय गोरा गोरा नंथारै बाथ्राफोरखौ बुंनानै गामि गामि दा फोसावलाबाय अब्लासो इयुनाव नोंथाङा बिहामजोनिफ्राय अननाय मोनगोन होननानै 100% बेयो गेरेन्टिखा आरोना दा नोंथाङा दाबायदियाव आंहा गोरा माबा माबि बिदि आंखौ नायनांगौनि गोनांथि गैया होननानै साननानै खालामोब्ला बे नोंथांनि माने ओरैबायदि माने गोरोन्थि आरोना बे साननाया दा बेनो आरो दा खालामबाय खायसे खायसे ओरैबायदि नुबोदों आङो गाव बैसो थासान्दि हानाय सान्दि ओरैबायदि गोरा गोरा जायो ओरैबायदि बायदिसिना माने खोनासंथावा बिहामजोखौ बुङो मालायनि फिसा होननानै आरो गावनि फिसाखौबो गुबुननो बिलाइ हरो बेबो गुबुननि बिहामजो जाहैयो आरो गुबुननि फिसायाबो नोंनियाव बिहामजो जाफैयो आरो मोनसे समाव नोंथाङाबो बे न'खराव बिहामजो जाफैदोंमोन बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखि आरो गासैबो बिहामजो जा बिखुनजो जा जों हिन्जावसा माने उन्दै समनिफ्रायनो हिन्जावसाबा बे माने हिन्जाव माहारियावनो गोग्लैबाय बे माने बेनिखायनो हिन्जाव माहारिजों हिन्जाव माहारिखौ बुजिलायनांगौ बेफोरबायदि जानाङा दे मालायनि फिसाखौ बेयाव लाबोनानै मालायनि फिसाया नोंनि न'खराव नोंथांनि न'खराव फैगोन माबा मोनसे आसा खालामनानै संसार जानायनि न'खर दानायनि नाथाय बेवहाय नोंथाङा गाज्रि गाज्रि रायोबा बिहामजोआ दुखु मोनो आरो बे दुखु मोननायखौ नोंथाङा जेब्ला बुरैगोन नोंथाङा जेब्ला हाया जागोन
अब्लासो बिहामजोआ बुंनोसै बै समाव आंखौ मा खालामामोन। दा खायसे मानसियासो बावगारनानै नोंखौ नायफिनगोन, नाथाय बांसिनानो बै थांनाय समावदि मा खालामदोंमोन बै फैगोन समनि बे नोंथाङा जेब्लाबो हाया जागोन अब्लाना गोसोखांनानै बिहामजोआ अब्ला बुरैबाय, नोंथ' हासिना जालांबाय, अब्लानासो नोङो बुजिसिगोन आं मानो बिदि खालामफ्लांनाय। बिखुनजोआबो बुजिनोसै आं मानो खालामफ्लांनाय बिदि। खालामखांनायनि उनावथ' बे फैफिना आरो बिहामजोआबो जानोसै आंखौ बै समाव खालामदोंमोन आंबो खालामफिनगोन, बैफोरबो जायो। बेनिखायनो हिनजाव माहारिजों हिनजाव माहारिया बुजिलायनांगौ। नाथाय मा बुंबावनो, हिनजाव माहारिजों हिनजाव मानसियासो बांसिन सोंखारिलाय ना, बिदि जानाङा। बिहामजोनि अननाय लुगैदोंब्ला नों बिहामजोखौ फिसा बायदि अन। बिहामजोआ माबा मोनसे गोरोन्थि मावदोंबा नों बेखौ बुजाय, रायनायजों नङा। नों जेब्ला रायगोन अब्लाना न'खराव खायजा जागोन, अब्लाना नोंनो गोरा बुंगोन, नोंनो दिनै बिखुनजोआनो बिहामजोखौ बुजायनो रोङाखै। अब्ला बिहामजोआ बुजायनो रोङियाव डाइरेक्ट रायनायाव बिहामजोआबो दुखु मोननानै फंसे फंनै बुंनोसै, नोंथाङाबो फंबा सयथा बुंनोसै। बेफोरबायदियावनो न'खराव खायजा जायोब्ला मा होनना बुङो, बिहामजो मोननानै न'खरा खायजा जाबाय। बिदि नङा, बिहामजो मोननानै न'खरा खायजा जाया। बियो बांसिनानो बिखुनजोनिफ्रायसो जालाङो। न'खरनि खायजाया बिखुनजोनिफ्रायसो जालाङो, बिखुनजोनिफ्रायसो सुरु जायो। बिखुनजोआ बिनिखायनो गावनि फिसाया गुबुननि न'आवबो बिहामजो जाहैदों, गावबो मोनसे समाव बिहामजो जाफैदोंमोन आरो दिनै आंनि फिसायाबो गुबुननि फिसाखौ बिहामजो लाबोबाय। बेनिखायनो माने बुजिलाय, माबा मोनसे बुजिखौ बुजाय, रायनायजों नङा। रायोब्लाथाय उल्टा जायो। नाथाय बेवहाय साननाङादि बिहामजो फैनायनिफ्राय न'खरा नांलायनाय जाबाय, बे मालाबाबो नङा। बिखुनजोनिफ्रायसो सुरु जायो बे खोथाया। मानसिफ्रा बेखौ बिहामजोखौल' डाइरेक्टलि माने सानो आरो बिहामजो मोननानै बिदि जाबाय बिसानो, नाथाय बिदि नङा। बिहामजोआ बुजियाबो जानो हानाय, दिनै गोदान संसाराव आगान होनाय, बे बुजियाबो जानो हानाय। बेनिखायनो नोंथांमोना बा बिखुनजो जानायफोरा गोबां बोसोर संसार जाबोबाय, नोंथांमोनाथ' बुजिगोन ना। बेनिखायनो बुजायनांगौ, रायनाय नङा, बुजायनांगौ। बिहामजोआ माबा मोनसे गोरोन्थि मावबा डाइरेक्ट रायनाङा, अब्लासो बिहामजोआबो बुजिलांगोन। बे गोदान आगान होजेनदोंना, बहा बुजियो नङा होमबा। दिनै सासे उन्दैया जोनोम जानाय लोगो लोगोनो आइ आफा होनना बुंनो रोङा, लासै लासैसो बिनि खुगाया दद' मद' माबा माबि बुंफ्लाङो। बिमाखौबो आइ सोदोबखौबो बेलेग बुंफ्लांगोन, आफा सोदोबखौबो बेलेग बुंफ्लांगोन, बिदि जायो, लासैसो जालाङो। अब्ला थिग बायदिनो सासे हिन्जावसाया मोनसे गंसे न'खराव बिहामजो जायोब्ला बे संसारनि खोथाखौ बुजिजोबा, लासैसो जालाङो। बेनिखायनो बिखुनजोफोरा बुजायनांगौ, नांलायनांगौनि गोनांथि गैया। अब्लासो नोंथाङा इयुनाव बिहामजोनि अननाय मोनफिनगोन, नोंनि खि हासुदै सुगोन, नोंखौ थुखैगोन। नाथाय दा जुदि नांलायना लायोब्ला नों अननाय मोननाय नङा। बिदिनो खायसे मानसिया अयथासार खालामनोसै बिहामजोखौ, अयथासार खालामनानै लास्टाव मा होनो, जोंहानि बिहामजोआ जोंहानि ओरै थोरै बिहामजोआ, बेथ' बुरैयाथ' बुंनो हाला नालाय, गुबुना बुंनोसै ओरै थोरैनि बिहामजोआ बिखुनजोनि खि हासुदै सुवानो, बिखुनजोखौ थुखैयानो। नाथाय बिनि न'खरादि मा जादों, मोनसे समाव मारैमोन बेखौ, नाथाय खायसे बिहामजोआसो बेखौ गोसोआव दङब्लाबो बावगारनानै नोंखौ थुखैगोन। नाथाय खम दङ बिदि दा बिखुनजो जानायफोरा बिदि खालामनो, गुबुननि फिसाखौ लाबोनानै बिदि खालामनो माने सानदोंब्ला आरो सानना दङब्ला खालामनो नाङा नोंथाङा। अब्लासो बिहामजोनि अननाय मोनगोन, नोंखौ असे बिमा बायदि अनगोन। खोथाया बुंबाथ' गोबां दङ, नाथाय बुंथ'ला, बेखिनियानोसै। दा बिखुनजो जानायफ्रा बेखिनि खोथाखौ गोसोआव लाखि। दा प्रेजेन्ट टाइमाव नोंथाङा अयथासार खालामोब्ला इयुनाव अननायखौ मोनगोन होननानै आसा दाखालाम। जुदि इयुनाव अननायखौ लुबैदोंब्ला दा प्रेजेन्ट टाइमाव नोंथाङा बिहामजोखौ फिसा बायदि अन, फिसा बायदि थानो माने सोलिनो सोलोंबानो जाबाय।
रोंनायाथ' रावबो सानसेनो रोंजोबखाया बेखिनियानोसै गोजोन्थों जै आइजो माहारिनि जै बर' हारिनि